बरकुस्ला गामिनि गंसे औवानि दालांखौ सिनाय मोनै दुथांफोरा अर सावनानै गालांदों। गरेसराव हरनि समाव बरकुस्ला गामियाव थानाय गंसे औवानि दालांखौ सिनाय मोनै दुथांफोरा अर सावनानै गालांदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसराव थांनाय हराव औवानि दालांखौ सावनानै गालांदों। नंगौ, बरकुस्लानिफ्राय बागदबा गुरुमु रंगिया खावरुबाहा बायदि बायदि गामिजों फोनांजाबग्रा हरिदत बिरदत गाहाय लामानि गेजेराव थानाय गंसे औवानि दालांखौ हरनि समाव रावबो गैयै खाबुखौ लानानै सिनाय मोनै दुथांफोरा अर सावनानै गालांदों। गोलाव बोसोर हरिदत बिरदत गाहाय लामाया आरसीसी दालां गैयैनि ओनसोलनि रायजो राजाया रां खरसा खालामनानै रायजो राजाफोरा हान्थामेला खालामनो हानायनि थाखाय औवानि दालां लुफुंनानै लादोंमोन। नाथाय हरखाबै थांनाय हरनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा रायजो राजाफोरनि गोबां खस्थ'नि गेजेरजों लुनानै लानाय औवानि दालांखौ अर सावनानै गालाङो। जोंनियाव थांनाय हराव थिग हरनि 11:30 बाजायाव जोंनि जितु हरदत बिरदत दालां औवानि दालां बिखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा सावनानै थांदो। दा जोंनि बरकुस्ला गामिनि जितुबा थांलाय फैलाय जोङो रायजोआनो जथेस्थ' बि दलंखौ बनायनो थाङो रायजो हिसाबै। आरो लोगोसेनो जोंनियाव बिबानगिरि चेयारमेननि फारसेबो माने जथेस्थ' हेफाजाब होनाय थाङो। थांनाय बावैसो जोङो माने दालांखौ मावनायनि थाखाय रायलायबाय थादोंमोन। दा बिनि गेजेरावनो थांनाय हराव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा जितु खावनानै थांबाय। जों बेखौनो बरकुस्ला गामिनिफ्राय जोङो जायाबा खावदो बिसोरखौ जोङो बहुत दुखु फोरमायहरो। जाहाथे माने जायाबा खावदो बेलेग गामिनिफ्राय फैना खावदोबाबो जाहाथे माने बेबायदि खालामनाङामोन। जों खालामनायनि सायाव गामि हिसाबै जोङो एक्सन लागोन आरो जोङो नागिरगोन मानसिखौ माने जाहाथे बेबायदि खालामनाङा। माने जोङो थांलाय फैलाय माने स्कुलनि गथ' बेजोंनो थांलाय फैलाय बारनायाव जोंहा बहुत खस्थ' जायोमोन। जाहाथे बेबायदि दलंखौ दे सावना गोलांबाय थांलाय फैलाय जोंहा रायजोआ बहुत उसुबिदा गोलैसिनबाय दा। मानो होनबा बिथिंनो जोङो साइकेलजोंबाबो थाबायनानैबाबो बिजोंनो बारबाय थायोमोन। बि दलं ना गोलांनायनि सायाव जोङो दा रायजोनिफ्राय बहुत दुखु फोरमायहरोदि माने बेबायदि गाज्रि हुदा दा माव आरो जाय जितु मावदो जों बिनि सायाव आरोबाव जोङो खावलायहरगोन दे माने जाहाथे बेबायदि जानाङा आरो एक्सन लानायनि सायाव जोङो रायजोनि बिबानगिरि हिसाबै जोङो बिसोरखौनो दाबो फोरमायहरगोन। बेबायदि मा नङा दिनै दलं खावदो गाबोन सोरनिबा न'खरखौबो खावलांनो हागौ। बेबायदि गाज्रि हुदाखौ जोंनि बर' समाजाव थानाङा जाहाथे जानाङा। जोङो बेखौनो रायजोनि फारसे जोङो दुखु फोरमायहरो। थांनाय हरनि थिग 11:15 बाजायाव जादो जानानै जायबा सावदो जानो हागौ माने जोङो जितुबा फायार ब्रिगेडनि गारि फैबाय पुलिस गारि फैदो प्रखाखननि। दा बेबायदि फैनायावसो जोङो हरनि सम नालाय मा जाखो जोङो बेखौ खबर लानो फैनायाव नुफैबाय माने फायार ब्रिगेडनि गारिया अर खोमोरगासिनो दं। दा बेबायदि हालोदाव जों नुफैदो। जोङो हरावनो बेखौनो गामिनिफ्राय गासैबो ज' जानानै खबर लाफैनायाव जोङो दुथांफोरखौ लोगो मोनाखै। जाहाथे दोङोबाबो जों सिनाय मोनाखै। दा गामिनिफ्राय जोङो इसोरखौ एक्सन लायगोन। जोङो थांलाय फैलाय लामाया जिहेतु माने बिथिं नावकाटा सुक्लाय माने बे साइडनिफ्रायबो जोङो बहुत रोङिया थांनांगौबाबो माने जोंहा लामाया जोबोर खाथि जायो। बेखायनो माने थांलाय फैलायाव बहुत उसुबिदा जायो। दा बेखायनो जोङो सरकारखौबो खावलायहरनाय थायोदि जों बे दालाङा थाबनो मावफुंना होनांगौ। दा जितु जोंहा सरकार सोलिगासिनो दङ बिटिआर सरकार आसाम सरकार जोंनि बे दालांखौ माने थाब मावफुंना होयोबा रायजोनि थाखाय जोबोर मोजां जागोन।